मिथिगौ आइथिंथिलि नोंजे दा जि बुंदों बेफोर नोंनिल' राव नङा बेफोर गासिबो बे सानसोरां बिसिनि बे नखरानो नोंखौ बुंनो खोन्थादों नङा होनबा फोरोंनानै दोनदों मा बेफोरबायदि जेबो नङाथ' आयै आंखौ थगायनो साननाङा नोंसोरो जि हाबा होदोंना नोंसोर बेफोर गासिबो जबरदस्तिसो होदों आंथ' बुंखाबायानोमोन आंनि फिसाजोखौ आंनि जाहोखौ हरा नाथाय नों सानसोरां खेवब्लाबो आंनि फिसाजोखौ लाबोमारबाय हाबासो खालामफैबावबाय नोङो जामायजो फैबाय नालाय फैबाय दे जाबायसै हामबायसै जामायसो हामानिलाय इसेबां बाथ्रा बुंफैबावखो दा गथ'फोरना हाबायानो जालायलांबाय आरो गथ'फोरखौ खुसियैल' थानो होदो जामायसो बेफोरबायदि रागा जोंबाय दाथासै बोरल' होदो ओहो जानाय नङा बेफोरबायदि आइ थुनथुलि आयै थुनथुलिया जेरावबो थाङा मानो थाङा बेलाय फै आइ थुनथुलि आं दानो लांफिनगोन नोंखौ दिनैनो आं थानो होआहाय बेजों सानसोरांजों नोंखौ बाखि जि जाबाय उनाव रायलायनोसै आइ थुनथुलि फैदो फै आइ आं नोंखौ एसेबांबो रागा जोंनाय नङा नों आंजोंल' थोदो आयै बेफोरखौ मा खालामनो सानदों नोंलाय खमसे खम दाथ' हाबा जाबाय मोजाङै खुसि थानो होदो ना आदा बाजैखौ जामायजो आलासियानो नै दाबो थांजोबाखै मा साननांगौसै बेफोरबायदि दावराव दावसिबालाय ओमफ्राय जोंनि बिहामजो जाखाथारबाय हाब बेबायदि लांनो मोनबावगोन नामा दाबो मानो लांनो मोना फालाय आंनि फिसाजो आंथ' लांगोन आरो बे हाबायाव आं एसेबो खुसि गैया बिदिब्ला आयै नों गावनि फिसाजोनिनो आदा बाजैनि एथबां सुथुर जाथारबायना बहाथो आंनि आदाखौ इसेबां फाल्थु गाज्रि नुखो नोंलाय आंनि आदायाथ' बिदि नङा दोन मेहेर आं मिथिगौ माबायदि मोजां माबायदि गाज्रि नोंदाया आंनो खोन्थालायनो दरखारानो गैला बे सनियानो दङना बिसोरनो फोरमायखाबाय माबायदि नोंदाया आइ थुनथुलि थुदो नों सिरिल' आंजों थुदो गासैबो थिग जागोन हो नों सिन्था खालामनाङा बेफोरखौ आयै बिब्दि नङा नाथाय नों जोंनि बाथ्राखौथ' एसे बुजिनो नाजा खोनासं आयै थुनथुलिया जेरावबो थाङा दा थुनथुलिया आंनि हिनजावसो बेखायनो नों बेबायदि लांनो हाया बेखौ मा होनदों नों आंखौ लाखिनो लाखिगोन आं आंनि थुनथुलिखौ आं बेबायदि थांनो होआ नङाना नाङा दे आइ थुनथुलि फैदो फै थाङा माने थाङा आयै नों बिनिफ्राय थांनो हासिगोन जुदि नों जोंनि हाबायाव फैनानैबो जोंखौ माने गोजानसो खालामनो सानदोंबा नों दानो थांफिनदो जेबो नङा दे आयै नोंनि बेबायदि आंखौ सोबानाय रागा जोंनाय आं गासैखौबो हजम खालामजोबनो हायो जेबो मोना आङो नाथाय नों जोंखौल' गोजान खालामनो साननाङा नांबावगौ जेबो मोनबावा हो मोनसेथ' बादा होसेयावबो आंनि फिसाजोखौ लाबोनायनि बिनिफ्रायथ' माहाय आंनि फिसाजोनि जिउखौसो बरबाद खालामनो मोनबाय नोङो सानसोरां आयै बास जाबायसै खोनासं बेथि अमाया मालाबाबो नोंनि गाज्रि साना मोजांनि थाखायसो बुंदों बे हौवाजों नों मा संसार मोनजागोन मोजाङै हो जायना नोंथ' मोनथिखाबायानो प्रब्लेमखौ अब्लाबो नों जेबो सानस'नो हायासै दायो गोसोफ्रानो माबायदि जालांखो आइ फाग्लि जाबाय नामा नोंनो गोसोआ जाबायसै माने जाबायसै आयै मा बुला बुलिलै एथबां सुथुर नालै हो आयै आदानि एथबां सुथुर आरो बिजामादै जाबाय बे नोंनि दाथ' गनायथि होदो हाबा जागोदानखौ बेफोरबायदि दावराव दावसि रागा जोंलायबाय थायो नामा हाबा जाबाय जोब्बायब्रा आशीर्बाद होदो बास अनलायनानै थाबानो जाबायना नोंलाय मा बुजायनो फैदोंहाय आंखौ हो मैया दाख्लैसोनि गथ'आ नोंसोर मा संसार नुदों आं नोंसोरनिफ्राय बांसिन नुनाय मोजाङै गोजाननिखौ सानै हयैसो बुंदों आङो नों दानि जिउआनो प्रब्लेमखा अब्ला माबोरै आंनि फिसाजोखौ बेवहाय लाबोखो नोंसोरो आंखौ बेयाव रावबो लाबोआखै आयै आरो साना आंखौ लायदोंबाबो आंबो गोसो जानानैसो फैखादों दे नै आइ थुनथुलि फैदो फै दाबो सम दं आइ जेबो जाखायाखै फैदो न'आव थांफिनसै आइ सना नोंनि जिउखौबोथ' एसे सानहर आंनि बिहामजोआ जेरावबो थांला जामायजो अराय जिउनि थाखाय आंनि फिसालाजों जुगे जुगेनि थाखाय लोगोरि जाखाबाय थैस' थांस'नि माब्रै दा थांलायखो आरे बा नोंसालाखौ बुजायनो लागि नोंसोर आंनि फिसाजोखौसो बेफोरबायदि बरायबाय आरोना बुरखाय बुसि हाबा होबाय थगाय थसि दा नोंसालानि जिउआनो मा सोलिगासिनोहाय दा सानै हिनजावनि लाइफखौ बरबाद खालामबाय नोंसालाया आं रावनिबो लाइफखौ बरबाद खालामाखैलै आयै औ आंनि फिसालाया जेबो बरबाद खालामाखै रावनिबो लाइफखौ आरो जुदि माबा बरबाद खालामदोंबा सिगां समावनो मानो फैनो हायाखैहाय बैयो सना नामा दिनैसिम एसेबांबो गाज्रि रेकर्ड गैफेरामोनबोहाय आंनि फिसालाया दा बै हिनजावासो बेबो मा खालामदों बेसो मिथिगौ दाथ' बेखौलाय जों मा बुंनो अब्लाना आंनि फिसाजोआ थैनांगौ हो हाखराव दा आंनि फिसाजोआसो गाब्रनांगौ जाहैबाय ओइ सानसोरां हिनजाव सिखाव आंनि फिसाजोजों नों संसार मोनजाया बेबायदि हो नोंहा लायना लाफैहाय बै सना नामा बेखौनो आंनि फिसाजोखौ हेगार हर मिथिबाय फैदो आइ थुनथुलि आं दानो लांगोन नोंखौ रावनिबो खोथा खोनासंबाय थानो दरखार गैयाहाय आंबो
आइया मा खालाम सानखोब्रा आयै एसेबो साननो रोंला आरो बाजै दा थांखालि आदाखौ गारनानै रथ' आयै साब्बास आदा बेफोरबायदिसो जानांगौ दा नोंनि हिनजावखासै ना बाजैयाबो रावहाबो बेबायदि लांनो मोन्थाय गैलाथ' जायखि हिनजाव गोदाननि बिमायानो जाया मानो आरो खेबसे हाबा जायोब्लाथाय बिनि आसलि न'आ असे न'आ हौवानि न'आसो जाखायो जोंनि हाबाया दिनैसो जादों आरो नों दिनैनो आंनि हिनजावखौ लांनो सानदों रायजो राजानि सिगाङावनो आं हाबा खालामखादों लोगोसे आरो कर्ट मेरेजबो जाखानायसोखा नों बिदि मानियाना आंबो मानिनायाव गैयाहाय मोनथिदों फैदो आइ थुनथुलि मा जाखो फैदो थांसै आइ फैदो नों मा गोसोआ थांनो सानदों आइजों थुनथुलि आंखौ नागारनानै हो बे न'खौ नागारनानै नों आइजों थांगोन बेसेबां गाज्रि मोनो दाथ' गाज्रि मोनखागोन मोनबाय थायो नाथाय आं नोंखौ एसेबांबो गाज्रि मोना बिनिफ्राय नों बेखौनो गिदोंना आं थुनथुलिखौ आलाय सिलाय खालामगोन बा बेखौ आं सानसे समाव थखा होगोन हो थगायगोन नाथाय आं बेबायदि खालामाथ' आंखौ फोथायायै नोंखौलाय मारै फोथायनोसै आंलाय जामायसो जाबायसो दे हा बेफोरखौलाय मानोथो बिदि माबाबाय थाबावनो रागा जोंलायबाय थानानै मा मोनगोन गथ'फोरनि खुसियानो हनै सानैजों जोबोद खुसि बिसोरो आरो मोजाङै मोजां संसार जालांथोंसै नोंलाय मानो सिरियाय माबा मोनसे बुं नों आंजों थांगोन ना हो आइ सना बे हौवाजों नों मारै संसार मोनजागोन आइ हो खुसि गैखाया बेजों आं नोंसिनि फिउचारखौनो खुसि गैयै नुहुरखाबाय बेखायनो दानो सम दंबावो आइ थ'दो आं मिन्थिगौ नों रागा जोंदों सानखौ आंखौबो ओमफ्रायसो बिदि बुंदों आरो आंनि बागैबो सानो आइ नोङो आंनि फिउचारनि बागै नाथाय आंबो आंनि फिउचारखौनो सानदों नाथाय आं दा नोंजों थांनो हाथ'ला आयै आंखौ निमाहा होदो मा होनखो नों आइ थुनथुलि आयौ माइ गायबाय बायनानैनो समानो मोनथाराखैमोन आंहा गोसोमनि सायाव ओमफ्राय आरो गोसोमसो जालायलांबायलै जारलासोलै गरम बन्दआवबो आङो एकदम आलासि जाहैनो सानदोंमोन अबाव जाबावनोसै बेनिफ्रायथ' बाजिनावबो सोंनो होननाया माहिरखौ बिसिनि फेमिलिखौ दाथ' आंथ' मोनथिजोब्बायलै आइया बोरैबा जुदि मोनथिनांगौना बाजिखौ एक सेकेन्डबो दोनखानाय नङालै माहिराबो आंखौ गाज्रि मोननानैसो थाबायदां एखनबा फन हरबाबो बारा थिखा एखनबा मेसेज हरबाबो रिप्लाइखौनो जा लेटसो हरो माथो आंबो बांद्राय इसेबां हरनायाव गैया जेनेबा आंखौसो डिस्टार्ब खालामदों नंलाय लांगोन ना ओमफ्राय बाजिया गावनि न'आव थांबानो जायो अब्लानियाथ' माने मेहेरमोनहानिनो खाबा मेहेरनि बिब'बा आंहाबो मेहेरमोननाव एखनबा आलासि जानो थांनो हागोन माथो बिदिलाय बबाव जानो मोननो दिनै लोगोसेथ' आदाजों माहिरजों जोबोद दुश्मन खाबावसो खम जारला दा बियो बाजिजोंबो रायलायथारगोन आं र' जेन'बा प्रब्लेमखौ मोजाङै सोंफिनगोन आङो आदाजों मोजां रायलायनानै उनावहाय जेनेबा न'आवबो बोजों मोजां रायलायहरफिनबा मानिलायगोनदां मानोलाय न'निजों बिदि रागा जोंथाबनायालाय अबाव थाबाय थानो दे मोजां मिलायफिनबानो जाथारो बाजैनाबो जायाखै आरो बिदि उन्दैखौ गारबोनाया आदाजों हाबा जाफैफिनबायबा मोजां खालामासै नोंबो बाजै दा जानो हागौ बिनिनो साजा मोनदोंदां नोङो मा बुंदों आइ थुनथुलि नुदों आयै मालाय बाजैयानो आदाजोंखासो अब्ला नोंलाय बोरै लांनो थांखियानोबा औ आयै आं थाङा जाम्बि जाखो दा माखो बिसिनि खोथा लानानै नों गावनि लाइफखौ सानला आइ बरबाद खालामना लानोसै आंनि लाइफखौ आं बरबाद खालामाखै आयै आंनि लाइफआ मोजांसो जानो थांदों आरो दिनैनिफ्रायथ' मोजांसो जानो थांगोन दा आंनि गोदान संसार आंनि सानजों नुबायना आयै मा बुंखो थुनथुलिया आरे आइ नोंनि बे गोदान संसारा समायना नङा सु गोजा आइ सु गोजा मिथिगौना नोङो गोथौ हाखरसो बियो आरो बे सानालाय नोंखौ मा खुसि होनो हानो दिनै बेथ' गावनि लाइफआनो उनहालागै मा जाहैगोन मिथिया जुदि बै सासेया फैनानै माबा खालामफैयोब्ला मा जागोन अब्लानिया थ'खादो आइ थ' आं थांनो हाला आयै बेनो आंनि न'सै आरो मा बिदिबा नों थांमारा आयै नों आंखौ दुखु दा मोनसै गाज्रि दा मोनसै ओरैबाबो सानसे नङा सानसे आंहा हाबा जाखानांगौखामोन नालाय दा सानजों जानायालाय माथो जानोखाय फाग्लि जाबाय आइ नोङो बिनि अननायखौनो नोङो एकदम सिनाय रोङासै मिथिगौना एकदम मेगन मोसेबना फोथायबाय नोङो आइ उनहालागै गाबै गाबै मा जाफिननांगोन नोङो
आरोथ' बा आइ दिनै आंखौ सोलों गासिबो बावबाय दे जागोन दे होमबाना अह आयै नोंबो राजि खुसि जादो ओमफ्राय आशीर्बाद होदो अब्लाना गासैबो थिग जाबायना होमबाना माथो लागा जोंलायनाय थाबावनोब्रा आं आरो बेहाय एक सेकेन्डबो थाला आयै बिब्दि दाबुं आरोथ' नोंबो फैनाङा आरो नोंनि थाइसेबो फैसाबो हरनाङा आंनो मिथिबाय नोङो नों नोंनि थाखाय बे गोथौ हाखरखौनो सायख'बायबालाय दे नायगोन आंबो माबोरै नोङो सुखु थानो हायो आरो आं नोंखौ बेफोरबायदि हाखराव थांनो होखाथाराखैमोन नोंसो दा जबरदस्ति थादों दे होमबाना जाबायसो दे जाबायसै आरो गाज्रि मोनबाय थानो नांला जोंबो मोनला नोंबो दा मोनसै मोजाङै रायलायनोसै फैदो दसे जिरायफैदो बेहाय दैबो लोङा जायाबो आरो जिरायाबो आरो गसंनोबो बाबाय आङो बेहाय एक सेकेन्डबो आइ दिनै नों थाङिया जोबोद गिदिर गोरोन्थि मावबाय नोङो आरोथ' हजों नोंबो दाफै नोंनि आइखौबो नायनो दाफै नोङो आयै एसेबां रागाया गावसो थांदों दा गावसो बुजियासै एथबां बुजायबाबो माने बाजैनि खुसिया खुसि गैया खोमालै गावनि फिसानि खुसिया खुसि नङा बेनि थाखाय एसेबां अख्रा एसेबां जिद्दिबालाय थाथों आरो आयौ माबोरै बुंलांखो दाफै नोंबो थुनथुलि आइ आंबो गोसोखांला आरो नों मा जायो मा मायो बे नोंनि सायावसै नोंबो आगान दाहोफैसै आरो गैलालै आइया एथबां रागा जोंनानै थाबायलै थोद बेबायदि जानो नाङामोनलै खमसे खम दिनैथ' खुसिनि सानाव एसे बुजिनानै थाबा जायोमोनब्रा गैया सनामोन माबोरै दङ गासैबो मोजां ना बेनिफ्रायथ' लोगोफोर बोरै जाथारखो दे गावस्रा नायनो दाना मोजां मोनगोन ना मोनला जाखोब्रा ओमफ्राय बुंथ'लासै आङो दे जायखिजाया लोगोफोर जायफोर सानफ्रामबो नायबाय थायो बिथांमोननिसिम थेंक इउ स' माच थाबाय अब्लाबो लोगोफोर आरो जों बिथांमोननि थाखायनो फैबाय थानोसै जायफोर नायनो मोजां मोनियाथ' मोजां मोनि मालाय नायखायानो खोमादां जेबो नङा दे जोंहा जोंनि बानायनांगौखौल' बानायलांबाय थानोसै ना लोगोफोर जायफोर नायबाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच दे लोगोफोर आरो जायफोर मोनायाव नायबाय गुड नाइट जायफोर फुङाव नायबाय गुड मर्निं बयनिसिमबो लाभ इउ बेनिफ्रायथ' लोगोफोर मोजांद्राय नंद्रायाबाबो जाद्रायथाराबाबो एसे जाब जुबैनो फैनोसै लोगोफोर ना खायसे आगैमोनाथ' जोबोद मोजाङै गोसो गोरबोनिफ्राय नायग्राबो दङ मबाइल मोननै फनजों नायलायलायो होनलायलाय हरथारो आगैमोना ना खायसेया स' थेंक इउ जोंबो बेबायदिनो जाब्बा जुब्बायैनो फैगोन आरो ना फैबाय थागोन नायनो बाबाबो नायनो बायाबाबो लाभ इउ खिमोन आसरितसोहाय आं सानखादोंमोन आइया आंखौ जोबोद रागा जोंगोन एथबां बेफोरबायदि बुंलांलायबाय आरो जे आंखौ थांनांला मालांला होननानै आइया दसेखौनो मोजांखौनो रायलायलांलायलायासै आंजों फैबाय हिसाबै आइ नों खमसे खम जोंखौ आशीर्बादसो होलांनांगौमोन आरोथ' आंनि साना इसेबांथ' गाज्रि नङा हे थुनथुलि गाबनाङालै गासिबो थिग जागोन ना आं बुंखादोंना आइया रागा जोंनानैसो आं जेबो साना आइखौ बुंनायखौ बिनि बुंनायफोरखौबो उनावहाय गावनो मोजाङै सानफिनबा बुजिगोन बियो अब्लाबो नै सान आंनि मोखांखौ नायला माला बाखि बायदि बुंलांथारदों बेफोर गासिबो रागा जोंनानैसो बुंनायलै एसेबां बिदि रागा जोंबाय नों गावनि फिसाजोखौनो आइ खमसे खम आंनि खुसिखौबोथ' नाय आं सानजों बेसेबा हेपि आं हाबायानो जाबायबा आं बोरै थांलायखो दे नोंजोंबो दाथ' आं बे न'नि बिहामजो जाबायना अब्ला आयै नों आंखौ बिदि गाज्रि मोननाङामोनलै मोनथिगौ आंनाबो गोरोन्थि जाबाय थेवबो गाबनालै बाजै गासिबो बे आइया रागा जोंनानैसो बुंजोबनाय बेफोरलाय जाखायोखाना माने लाभ मेरेजाव खायसेना बिदिनो जायोलै गोदो आंनिखौ नुवाखै होमबा आंनाबो बिमाया बेसेबां जोंनि हाबाखौ गनायथि होथाराखैमोन जेन'बा आंहा हले बेफोरनि सायाव मोनथिनाय दंसै आरोना दाना गासैबो गोदो आंजोंबो बेफोरबायदिमोन नालाय बिमाया औथ' आरो हायाबा दालायथ' जोंहा माइयाबो उनावहाय मोजां मोनलांनायालाय बिहामजोखौ बिदिनो जायो आरो माथो बुंबावनो बिहामजो बुंनो थाङोब्ला आंहाबो गोदो हाबानि समाव बिदिमोनहाय एसे गन्डगल जानायमोन आंनाबो गोसो गैथारामोन अब्लाबो आंनाथ' गोसो गैबावामोन दे नाथाय नोंसिनाथ' दा गोसो दङ दा बिमायासो बिदि नालाय उसुबिदायानो उसुबिदा जायोहाय बेफोरखौ साननानै लाब गैया बिहामजो दाथ' नोंसोर सानजों खुसि ना माथो ने आयै जोंनो दङ बाजै नोंजों बे आदाया नोंखौ माब्लाबा दुखु होनो सानबा जोंनो दामगोन ना आदाखौ आदा मोजां गोसोआव लाखिखा दा बाजै फैबाय बाजैखौ हेपि लाखि नङाबाथ' आंथ' नोंखौ सौखागोनलै जागोन दे आरो मेहेर नोंसोर आंखौ साजा होबानो जाबाय माब्लाबा समाव आं जुदि गाज्रि जाफ्लाङोबा ना
हामा बेफोरबायदि सुनिबानि बाथ्राफोरखौ रायलायलाबायनो गोसोखांनो मा गाज्रि जाबाय बायनोसै आबा मोजां सानाव बिदि गाज्रि गाज्रि बाथ्राखौ लाबोनाङा खुगायावबो बोरैबा खुगा नाङोना आबा बेखायनो नोंनि खाफालाव बे सानसोरां गुन्दानि सिन्दुर हो थुनथुलि नोंनि खाफालाव बे सानसोरांनि सिन्दुरा समाया थुनथुलि आरो मा सानदों हो नों सानसोरांजों हाबा जानानै दायो बिराद माने नों खुसियाव थागोन बायदि मोनदों हो सानसोरांनि लाइफआनो मोननैखा बेबायदियाव नोंलाय मा खुसि मोननो आंसो मिथिगौ नोंखौ बेफोरबायदि नुनानै आं बेसेबां दुखु मोनदों नाथाय नङा अब्लाबो आंनि अननाया नोंनि थाखाय खम जायाथ' थुनथुलि आं नोंखौ मोजां मोनो मोजां मोनगोन मोनबायानो थागोन जायखि नों हाबायानो जा नोंनि साया जानानैसो थागोन आं थुनथुलि आरो बे नोंनि जुलिनि दिनैनि सानावनो बुंबाय आं नोंखौ नोंसिनि बे जुलिया गोबाव जोरनाय नङा नोंसिनि संसाराबो मोजां जाखानाय नङा नायबाय था नोंखौ सानसोरांजों थानो होखाथारा आङो आरो समासो खिन्थागोन दा माब्लानिफ्राय बबेनि दैया बबेसिम बोहैलाङो एसेबां बुजायसेयावबो मानिनाय गैयाथ' आरो सानसोरां बा फिसाला दं होनना बेखौ खबर ला नाथाय नङा नोंहाथ' थुनथुलिनि उनावसो आसरित बिफा दे बेबो नाथाय जेबो नङा आंनि अननायाथ' थुनथुलिनि थाखायनोखा आइयालाय माथो दाबो लाना फैदिया थुनथुलिखौ पापि बे पापिनि थाखायनो जाजोब्बाय बेफोरो आयै मादै मा जाखो ओमफ्राय थुनथुलिया फैयासै नों लाबोनो बुंदोंमोन ना बिखौ लाबोखाथारनो माने न'आव लांनो औ बाबु आं लायनो थांदोंमोन आरोथ' दा मा बुंनो मिथिगौ आंनो हाबा जाबाय आं नोंजों थांनो हाला आयै नांगौबा नों थांफिनदो बेफोरबायदिसो बुंबावबाय आंखौ मा बुंखो बे गुन्दाजों बोरै थानो हानांगौ जाखो थुनथुलि आयै माने मादै बेजोंथ' संसार जानाय नङाना जेबो मोजां आइ मिन बिसोरो फानदायदोंसो जोंनि थुनथुलिखौ मिथिगौ ना फानदायदोंसो ओमफ्राय बुरखाय बुरसि बुरखायनानै थगायनानै बेबायदि हाबा होदों बेफोर हाबाखौ फोथायना आयै औ बाबु नाथाय हनै फिसाजाना आंखौसो बिदि बुंहरो फैबावा नांगौबा गावनो माबा सहायजोबबावगोन मा जायो जाथों खाफालानो बेनोसोबाव गरम खायाव दारमासथिनि गरम बेफोरबायदि जानामोनलै थुनथुलि नों आइजोंबो फैबावासै थाथों बियो बे सानसोरांजों अब्ला नायनि सानबेसे बियो खुसि मोनगोन बायदि मोनदों इसिबां बादा होसेयावबो मा खुसि होगोन बियो गाबोन समफोरनो गाबै गाबै उनहालागै फैफिननांगोन बे बिमानावसो आं जे गोरोन्थि मावफ्लांबाय होननानै दा जे गोथौ हाखराव गावजे थांदो बेखौ फात्ता मोनाखै गथ'आ इसेबां बुजायसेयावबो लायाबालाय माथो खालामनो थाथों गाफैनाङा बेबो आंनि आगानाव आंबो फैखाया बेहाय ओह आयै नोंबो बुजियाना बाथ्राखौ दा बेयाव थाबा बोरै जानो ओजोंहाय थांनांगौमोन ना सानसोरांजोंलाय बोरै थाबाय थानो बे रागा जोङो आं खर' मर' देख्रुबजोबनो लुगैबाय आं सानसोरांखौ थौदो बाबु थांनोसै बेहाय थाबाय थाना खुनु लाब गैला नोंबो आंखौ जोबोद मदद होफैबाय पुलिस स्टेसनावबो थांबाय बेहायबो फैनायाव मदद होबाय सोर खालामगौमोनहाय बाबु नोंखायसो न'नि नङाब्लाबो न'नि बायदि जोबोद मदद होबाय नों आंखौ नांगौ समाव दे बाबु फैदो लाब गैला बेयाव थानानै थांनोसै मा बेफोरो थुनथुलि साला बे सानसोरांखौसो मोनबाय नालाय नोङो आं नोंखौ इसेबां खुसियै दोनगौमोन इसेबां मोजां मोनखायो थेवबो आं नोंखौ नागारखायाबा नों आंखौ नागारगोन साननाङा थुनथुलि दा जे हाबा जाबाय होननानै नोंसोर सानैनि गाज्रि सायासो आङो नोंसोरनि साननाय मिजिंखौ जाफुंहोथाराथ' आङो थुनथुलि गोसोआव लाखा फैफिनगोन आङो नेना थाथ' लोखिया जेब्लायबो नांगौ माने नांगौखा नोंनि गोदान संसारखौ ना बासायनो हायोबा बासाय मोजाङै जोथोनै लाखिनो हायोबा जोथोनै लाखिखा थुनथुलि आयै नों मानो बेफोरबायदि दे हा लक्ष्मण नोंलाय बेवहाय बोरै नोंखौ सोर लिंहरा हे कम अन थुनथुलि जानो हागौ नों आंखौ सुथुर सानो नाथाय आं नोंनि सुथुर नङाना नों आंनि सुथुरानोखा आरो सुथुरैनो थाबाय थागोन नों मानसियानो थिग नङाबालाय नोंखौ सोर इनभाइट खालामा आंथ' खालामाखै ओमफ्राय नों सोरजों फैदों माब्रै मिन्थिनानै फैलायखो नोंलाय मानो मिन्थिया जानो दे थुनथुलि पुलिस मेडामनि हाबा दिनैहाय आंनि कंग्राचुलेसन्सबो लाया आरो नोङो एसे सिगाङावनो मिन्थिनाय मोनबा आं जोबोद रंजाफैगौमोन दे नोंनि हाबायाव मोसानो फैगौमोन नांहांबो जाया आंनो नांसाबबाय थार नोंनि मोसानाय नोंनि रंजानाय आंनि हाबायाव मिन्थिदों अके सैथो खोथाखौ बुंसै होमबालाय नोंनि आइयासो आंखौ लिंबोदों आं नोंनि आइजों फैदों माने दोनबोथावथावनो अह'
어네 마트 माने नोंना आइया फिसामादैखौनो फसायासै ओमफ्राय नोंबो बोरैथो बिदि थाखोदे थुनजुलि बे सानसोरांजों Just shut up, Lakshman. Get out. ओंखारलां नों बिनिफ्राय दानो आरो आइजों जोंनि फेमिलिजों गोजानाव थाखा एकदम नोंलाय मा खालामो नोंसिनि फेमिलिखौलाय ओमफ्राय आंथ' नोंनि लाइफआवबो जेबो खालामाना दाथ' बोरैबा बोरैबि फैबाय नालाय नोंखौ बेबायदि नुनायखाय आङो कंग्रेट्स होनोसै सानबाय आरो मानसियालाय समायगौमोन नाथाय हौवा गोदाना बे जानाङामोन ना गुबुन जानांगौमोन बे खाफालनि सिन्दुर जे लागायदों नोङो मोजां नुथाराखै एसेबो आरोथ' लक्ष्मण दे अब्लाना हाबायाथ' जाबाय जोब्बाय मोजाङै मोजां मा होनोमोनलाय बेखौ समखौल' सानबाय थादो दायो नेनानै थादो आं समजों लोगोसे मोजां गिफ्ट होगोन हाबानि दे मिथिखानायबाथ' डाइरेक्ट लाबोजागौमोन नाथाय दा हरखाबै मोनथिबाय लाबोस्लाबनोबो हायासै फैसा होबाबोथ' नों लाखिनाय नङा दायो माने गिफ्ट महरै थुनजुलि हाबानि गिफ्ट होगोन आं बिराद मोजां गिफ्ट होगोन आं नोंनो अके सम फैग्रोथों ओंखारलाङो ना लाङा बिनिफ्राय दा मानसिसो लिंहरगोन आङो बांद्राय थुबा दानो गोख्रै ओंखारलां नोङो बेहाय आरो जेबो दावराव दावसि खालाम दा सानलाय नोङो नोंखौथ' माबायदि मानसि मोनथिखाबाय आङो आइजों मा खालामहैदोंमोन नोंलाय आइयाथ' नोंखौबो सैखायामोन दा ओमफ्राय नों आंनि आइजों दाथाबाय दाथादै मुस्किलसो जागोन नङाबा नों आंजों जागोन दे थुनजुलि आंलाय बोरैबा लोगो मोनबाय नालाय बुंबाय नालाय आं फैबाय नोंनो ना नोंनि थाखायनोथ' बेफोरबायदि जादों नङाबाथ' बेफोर गन्दगलानो जानाय नङामोन आंनि आइयाबो सानखौ जोबोद सौनोमोन नोंनि आसलि जायगायानो अराय जोंनि थाखाय बे जोबथेसालियासो मोजांमोन बेहायनो थाबाय थामोन नोङो सेवलायजासेनो थोद फाग्लि हाबायावनो बेफोरबायदि रागा हिनजाव गोदानानो थोस समाया माया नोंहा बुंलांनांगौनि गोनांथि गैया आं समाय दा समाय आंनि सानजों आं अराय खुसि मिथिबाय आंनि फिसायजों आं अराय जिउ संसार जालांगोन मोजाङै मोजांनो आरो नों नायलांबाय थाबानो जाबाय दे बाखि ओमफ्राय नोंहाबो सोरखौबा नागिरनानै लादो जाम्बा बिदि थाबाय थानोसै नोङो आंखौ मोजां मोननानै थाबाय थानोसै नोङो उफ हाय गोसोआव थिर गावनाय बायदि मोनलायो नोंनि बेफोरबायदि रावा खुगानिफ्राय ओंखारोबा मानसिखौनो नायनोसो हालालै आङो नोंखौ बांद्राय जाबाय नोंना दे लक्ष्मण मोजां बुंबाबो बुजिया गाज्रि बुंबाथ' मा बुंबावनो बुजिखाया ओरैनोबाबो नोङो जास्ट गेट आउट थांदो नायनो बाथारबाय आं नेक्स्ट टाइम आरो आंनि बिमाजों नुबावनांगौबा नोंखौ सफ्लेजोबगोन आङो मिथिदों अके थुनजुलि नेना थादै हलेबा हाबानि गिफ्टखौ होथारगोन आं नोंनो जेब्लानो गोसो अब्लानो होनो हानाय आङो अके साला सैमा आयु मा सिफाफि बेलाय आंथ' मानसिखौनो सैखालासो आंनि बिमाजोंसो गिदिंबावदों बियो ओरै थांलाय ओरै फैलायनो आयाबो जाम्बि जाम्बि बिजोंलाय मानो रायलायबाय थानांगौ जाखो दे आंनि सानखौ जे नों गाज्रि मोनना थाबाय र' नाथाय गासिबो जाथायानो बिनिफ्रायसो सुरुवात जाग्रोदों बे खिन्थायाबा बिदि जायामोन ना नाथाय आयै नोंबो मालाय बेखौ माने इसिबां फोथायखो दे मेगन मेसिनानै आं नङा नोंसो मेगन मेसिना बे मानसि फाफि मानसिखौ सिनाय रोङासै बोरैथाय आंथ' सन्देहसो जालायलाङो माब्लाबा जेरैबायदि नुयो बेबायदि नंजोबाबो दे बे लक्ष्मण प्रसादआ आइखौसो लोगो मोनगोन सानना फैबावदोंमोन आं गैया थांलायबाय दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना नायनानै बोरै नांखो मोजां मोनदों गाज्रि मोनदों फोरमायहरबानो जाबाय अब्ला आं थांथ'नोसैलाय बयनिसिमबो लाभ इउ आरो लोगोफोर जाय जाय कमेन्टबो खालामनो मोजां मोनो कमेन्टबो खालामबानो जाबाय दे मोजां जाबाबो गाज्रि जाबाबो लाबोलायबाय दसे समबाबो दे होमबा जायफोर मोनायाव नायबाय बयनिसिमबो गुड नाइट आरो जायफोर फुङाव नायबाय बयनिसिमबो गुड मर्निं मैयाबो होनाय जायासै लोगोफोर आं बानायनायालाय बानायबायमोन नाथाय होनाय जायासै आरोना अब्लाबो जायफोर नेनानै दङमोन गाज्रि मोननांला दे ओमफ्राय जोंना बावगार हायैखौबो होबाय लोगोफोर जायफोर बेखौबो नेनानै दङमोन नोंथांमोना नायदो एसे गोबाव सम मानियानो जाबाय लाबोयैया दिनैसो होबाय आरोना एपिसड गोदानखौ अब्ला लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन नोंथांमोना नायनो मोजां मोनो जायफोर नायनो हागोन दे लोगोफोर डिसक्रिपसनाव लिंकआव थुनानै नायबानो नुगोन